गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। जोबोद गोजोननाय मोनदों जितु दिनैहाय चिरां जिल्लायाव निउज पर्टेल एसोसिएशन मुङै मोनसे गोदान खौरांगिरिफोरनि आफाद जोङो दाफुंना लानो हाबाय। जोङो गोबाव समनिफ्रायनो जितु दानो होननानै साननानै दंमोन गोसोआव। जोङो दाफुंना लानो हायाखैमोन, नाथाय दिनैनि दिनाव जोङो दाफुंना लानो हाबाय। जितु निउज पर्टेल एसोसिएशन बेखौ दाफुंना लानायनि उद्देश्यआनो जोंनिया जाहैबाय माखासे समाव जोङो जितु खौरां बुथुमनायाव बा निउज खालामनाय समफोराव गोबां जेंना जेंसिजों माने गोनो गोथो जानानै फैदों बा सौदाव सौसि जानानै फैदों। आरो माखासे समावहाय जोङो गोबां प्रब्लेमफ्राव गोग्लैनो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो जोङो जितु जोंहा मोनसे मिरु बा जोंहा मोनसे खौरां बिजोंनि जोंहा आफाद नांगौ हिसाबै जोङो चिरां डिस्ट्रिक्ट निउज पर्टेल एसोसिएशन मुं होनानै दिनै गासिबो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासिबो हारिनि खौरांगिरिफोरखौ ज' लानानै जितु जिल्ला हिसाबै जोङो बे खौरांगिरिफोरनि मोनसे आफाद बा निउज पर्टेल एसोसिएशनखौ जोङो दाफुंना लानो हाबाय। खोब गोजोननाय मोनदों। जोंनि थांखिया बेनो जितु जोङो खौसेयै समाजनि हारिनि बा बे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासिबो जेंनाफोरखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे सुस्थ' खौरां फोसावनाय बा खौरां बिजोंनि खामानि मावनानै जितु समाजखौ मोजां दानायाव जोंबो जितु लोगोसे हाबा मावनो हायो आरो मोजां खौरांखौ जोङो जितु फोसावनो हायो, बेफोर थांखिफोरखौ लानानै जोङो जितु नैबे एसोसिएशनखौ जोङो दाफुंनानै लानाय जाबाय। आसा खालामदों गासिबो रायजो राजाफोरनि अननायजों फैबाय थानाय समाव जोङो रायजो राजाफोरनि सेराव थानानै बा जोंनि थांखिया बेनो जितु रायजो राजानि जेंना जेंसिखौ लानानै जोङो सरकारनो दिन्थिगोन। लोगोसे सरकारनि जितु मावनाय हाबाफारिफोरखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिनो थाखाय जों नाजागोन। बिसेसके जोङो जोंनि एसोसिएशना बेनो जोङो माखासे थांखिफोरखौ लानानै सिदा नोजोरजों जोङो हाबा मावगोन जोंनि एसोसिएशना। मोनसे बाथ्रा बेनो माखासे समाव माखासे जेंनायाव जोङो गोग्लैनो गोनां जादों। बेनो जाहैबाय वेब पर्टेल बा पर्टेल निउस होनना बुङोबा पर्टेल चेनेलफोर होनना बुङोबा जोंखौ माखासे समावहाय खायसेया एसे फिसा नोजोरजों नायनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिदि नङा। जितु गिदिर गिदिर खौरां बिजोंफ्रा जे खौरांखौ फोसावो, जों खौरांगिरिफोराबो बे एखे खौरांखौ जों फोसावो। माखासे समावहाय जोंखौ माखासे गासैबो नङा, माखासे सुबुंफ्रा एसे माने गाज्रि नोजोरजों नायनो नागिरो। जितु गिदिर गिदिर खौरां बिजोंफोरा जे खौरांखौ फोसावो बिथांमोनजों समान जोंनि बे वेब पर्टेल बा पर्टेल निउसफोराबो बे एखे खौरांखौ फोसावो। जों बेखौसो बुंनो लुबैगोन बेनि समाव जाहाथे जोंखौ बेबायदि नोजोरजों नाया, समान भाबै जोंखौ नायो आरो समाजाव जोंखौबो वेब पर्टेल हिसाबै माने खामानि मावनो थाखाय जायगा होयो। बेखौनो जों हास्थायो।